मासेबाला सिख्लाफोरा समायना समायनाथार जों गामिनिया नै बोलो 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 गेरसोना गैया बोलो बोलो होथेजोब्बाय जादों दा नै पापर पापरखौ सावदो जा गरम जाया जादो बेलेगा नै मोजां साव पापरा पापर दे दे नै पापर हाबायाव होदो पापरखौ नै इयो आंखाम बेयाव दैखौ सारायाव होग्रोयो सारायाव होनानै बेनिफ्राय माइरंखौ सुनानै दाना होयो दाना दोननानै नै हायखाङो हायखाङो ओमफ्राय नै दुख्लियाव दोनो नैयाव बेयाव दोनो ओरै हायखाङो मोनथ'वाखै इयो मोनबोला इयाव हायखाङा स्राव दोनो सिगाङो आंखाम इयो थावखौ फुदुंग्रोयो थावखौ फुदुंनानै पियाज होयो आलु होयो हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय मोजाङैनो दं आंना फालिया बिर खालामबाय हाबा जानो थांदों जों गाइस दिनै बिहामजोदो आंदो लाजिसोदों मालाय गंलायथारदों गामिनि मा होनो भागिनि बियादैनि माबा दं हाबा दं थांनो नागिरदों जों मालाय है मा इदिहाय नों बा टेटुआ नुजालायदोहाय टेटुआ नुजालायदो इयो थानाव खेबजानि जाबो मोनसे Mama, kota kẹp này có hơn nhiều lên, kẹp cái thằng, bây giờ phải là này khơi chim ra khử, không khử, hả? Khơi chim ra khử, khơi chim ra là chim. paporखौ सावदो जा गरम जाया जादो बेलेगा नै मोजां साव पापरा दे दे नै पापर हाबायाव होदो पापरखौ नै Lagao, betul, mar betul tali. Deh. Ieu akam, yo दैखौ सारायाव होग्रोयो सारायाव होनानै बेनिफ्राय माइरंखौ सुनानै दाना होयो दाना दोननानै ओमफ्राय नै हायखाङो हायखाङो ओमफ्राय नै दुख्लियाव दोनो नैयाव बेयाव दोनो ओरै हायखाङो मोनथ'वाखै इयो मोनबोला इयाव हायखाङा स्राव दोनो सिगाङो आखाम इयो Deh, benar mun saya pong sih. Apa nih bilang ya? Lagi dia fitur.
Yo Uma. Nah. Uma itu. Kau ketemu dia. Kau ketemu saya siap dia. Aku dia. Uang bawa dana tu apa dia? Berdekat tu apa? Dana. Aku tu orang itu. Kalau dia tak tahu, kalau bisnis itu tu, kalau dia minta tu, dia apa itu tu, kalau mana itu tu, Dah ada. ada lah. Kamera kita nggak. 한지 불을 깔거라 비탕문아. 이거 아가이 수그라요. Bagi, jalan terus. Papa. Nale, apa tu nalap ni? Boleh? Ang yuk tu bersatu. Ya. Balik. Boleh? Ada keter. Sana, betul ini. Boleh? Boleh? Balik, nak orang kata. Nani. Balik dulu. Ai, semua mana? Sana kerja hai. Betul na. Iya, betul lah. Nai nani, tahu ah? Chém chi, là đâu? Desa. Kau sampai? Deh. Tursi siapa nih? Betul ku tursi next siapa nih? Korea. Karena mana nak? Berapa betul apa kah? Deh, desa. Mama sakan nih? Uma sakan. Uma? Masa ya? Deh. Korea, itu siapa kah? Deh. Apa gerak? Belum deh. Tapi Bisa juga mereka. Apa? Mau terus satu na? Apa ini? Kabur. Boria. Ini suruh apa? Engkau tak rasa sih. Hello guys. Mas, aku mana mas? Siapa? Mas tu ke? Itu hotel lagi. Boria. Nih, sampai pas Borni Bima ye. Borni. Pak, biar dah sampai so. Kam jahi. Lupa. Obe, mama yang sini malah obe. Huh?
मानसिफोरखौ नायखाना लाना फैदो थांसै मानसिफोर जों गामिनि सिख्लाफोर खेबनि र' जों गामिनि सिख्लाफोरखौ बा समायनाथार जाना दंलै अजय लोगो है मा खोबथेलायसै सेबाला सिख्लाफोरा समायनाथार जों गामिनिया नै बोलो एरसोनाय गैया बोलो